बे जाबाय सेकेन्ड इयारनि मेथामेटिक्स पार्ट 1 बेयाव पार्ट 1 आव चेप्टारा 5-6 सिम दं एप्लिकेशन अफ डिराइवेटिव्स बिसिम दङ चेप्टारा जोङो फार्स्टआवनो चेप्टार 3 मेट्राइसेसखौ सोलोंग्रोगोन बेनिफ्राय आङो फोरोंलांगोन मोनसे मोनसे जेसेबां चेप्टार दङ गासिखौबो मोनसे मोनसे फोरोंलांजोबगोन जेसेबां चेप्टारफोर दं बिनि गेजेराव नैबे मेट्राइसेसआनो एसे सिम्पोलसिन होननानै बुंजायो ओंखायनो बेनिफ्राय जोङो जाय इजिसिन बेनिफ्राय जों स्टार्ट खालामगोन सिगाङावथ' मेट्राइसेसआवबो गोबां टपिक्स दंमोन खिन्थु दा गोदान सिलेबासाव बेफोर गासिखौबो टपिक्सफोरा गैजोबला सिगाङाव थानायफोरा नैबेबो दंमोन नै इनभार्स अफ मेट्रिक्स बाय इलिमेन्टारि र' अपारेशन इनभार्स अफ मेट्रिक्सआ दाबो दङ इनभार्टिबल मेट्राइसेस इनभार्स दिहुननाय ओमफ्राय खिन्थु नैबे इलिमेन्टारि र' अपारेशनखौ इउज खालामनानै जे मेट्रिक्सनि इनभार्स दिहुननांगौ बेखौ दाननानै होनाय जाबाय नै बेयाव एसे टाइम लायोमोन दा बेबो गैला दा बुंनो थाङोब्ला मेट्राइसेस चेप्टारा बिराद इजिसिन जाबाय गोरलैसिन जाबाय बेयाव मा टपिक्स दङ नायदो मेट्रिक्स फार्स्टआव मेट्रिक्सआ मा जों बेखौ नायगोन बिनि उनाव अर्डार अफ ए मेट्रिक्सनि अर्डार टाइप्स अफ मेट्राइसेस मा टाइप्सनि मेट्रिक्सफोर दङ बेफोरखौ नायगोन इक्वालिटी अफ मेट्राइसेस मोननै मेट्रिक्सखौ माब्ला जों इक्वल होननानै बुंनो हायो अपारेशन्स अन मेट्राइसेस एडिशन सबट्रेक्शन माल्टिप्लिकेशन अफ ए मेट्रिक्स बाय स्केलार जों बेफोरखौ नायगोन ट्रेन्सपोज अफ ए मेट्रिक्स सिमेट्रिक एन्ड स्किउ सिमेट्रिक मेट्राइसेस बेफोरो मा इनभार्टिबल मेट्राइसेस मेट्रिक्सनि इनभार्स दिहुनगोन जोङो बेफोर टपिकआनो बेखौ जोङो मोनसे मोनसे नायलांनोसै मेट्रिक्सआ जाहैबाय मोनसे रेक्टेंगुलार एरेन्जमेन्ट अफ नाम्बार्स अर फांक्शन्स बेयाव दङ नाम्बारफोरा 2 3 4 5 6 7 जों बेखौ एरेन्ज खालामदों रेक्टेंगुलार शेपआव बेखौ जेब्लायबो थार्ड ब्रेकेट बा फार्स्ट ब्रेकेटनि सिङाव लिरनांगौ नाम्बार्सफोरखौ आरो बेखौ जेब्लायबो केपिटेल लेटारजों डिनोट खालामो बेखौनो मोनसे मा बुङो मेट्रिक्स आरो मोनसेनि बांसिन मेट्रिक्स जायोबा बेखौनो मा बुंबाय मेट्राइसेस प्लुरेल मेट्रिक्सनि दा नैबे मेट्रिक्सआव नैबे हासायै जे दङ नाम्बारफोरा 2 3 4 बे जाहैबाय र' ओमफ्राय नैबे 5 6 7 बेबो मा बे र' ओरै हासायै थानाय हराइजन्टेलि आरो थोंगोरै थानाया मा भार्टिकेल थोंगोरै मोनबेसे दङ बे मोनसे मोननै मोनथाम होमबा बे मेट्रिक्स ए आव र'आ मोनबेसे दङ मोननै मेट्रिक्सनि र'आ बाव मोनबेसे मोननै ओमफ्राय कलामा मोनबेसे मोनसे मोननै मोनथाम बेयाव कलामा 3 होमबा बे मेट्रिक्सनि अर्डारा जाहैगोन मेट्रिक्सनि अर्डार माने नैबाव लिरगोन जों मेट्रिक्सनि अर्डारखौ 2/3 थारमाने बेयाव बे मोनसे मेट्रिक्सआव मोनबेसे र' दङ बेखौ सिगाङाव लिरनांगौ नाम्बार अफ र'स इनटु नाम्बार अफ कलाम्स ओमफ्राय मोनबेसे कलाम दङ बे उनाव थागोन जेनेबा हमनानै लाबाय मेट्रिक्स बि 1 2 3 4 बे मेट्रिक्सनि अर्डारा बेसेबां जागोन होनोबा बेयाव मोनबेसे र' दङ मोनसे मोननै र'खौ सिगाङाव लिरो नाम्बार अफ र'स इनटु नाम्बार अफ कलाम्स कलामा मोनबेसे दं मोनसे मोननै होमबा बे मेट्रिक्सआ अर्डार 2/2 मेट्रिक्स टाइप्स अफ मेट्राइसेस मा टाइप्सनि मेट्रिक्स दं जों बेखौ नायलांगोन फार्स्टआवनो दङ कलाम मेट्रिक्सआ जाहैबाय ए मेट्रिक्स इज सेड टु बी ए कलाम मेट्रिक्स इफ इट हेज अनलि वन कलाम माने मोनसे मेट्रिक्सआव कलामा मोनसेल' थागोन र'आ जेसेबांखि थाया मानो एग्जाम्पलाव नायदो मेट्रिक्स ए बेयाव दङ 0 √3 -1 1/2 बे मेट्रिक्सआव र'आ मोनबेसे दङ फार्स्ट र' नैबेयो बे जाहैबाय सेकेन्ड र' बे जाहैबाय थार्ड र' बे जाहैबाय फोर्थ र'आ बेयाव मोनब्रै हासायै थानाया ओमफ्राय थोंगोरै थानाया नै मोनसेल' होमबा कलामा बाव मोनसे होमबा बिनि अर्डारा जाहैबाय नाम्बार अफ र'स इनटु नाम्बार अफ कलाम फार्स्टआवनो र'आ मोनबेसे दं बेखौ लिरग्रोबाय बेनि उनावहाय कलाम होमबा बे मोनसे मेट्रिक्सआव कलामा मोनसेल' दं बेबायदि मेट्रिक्सखौनो मा बुङो कलाम मेट्रिक्स बि बेयाव दङ 3 4 बाव र'आ मोनबेसे दङ फार्स्ट र' सेकेन्ड र' मोननै कलामा मोनबेसे मोनसेल' होमबा र'आ मोननै
कलामा मोनसे 2 by 1 बेबो मोनसे मा कलाम मेट्रिक्स रो मेट्रिक्स रो मेट्रिक्सआ जाहैबाय ए मेट्रिक्स इज सेड टू बी ए रो मेट्रिक्स इफ इट हैज ओनली वन रो दहायनिया मामोन मोनसेल' कलाममोन ओमफ्राय दाना रो मेट्रिक्सआव जाहैबाय कलामा मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै बाव 4टा कलाम दङ खिन्थु र'आ मोनसेल' जानांगोन होमबा बेबायदि मेट्रिक्सखौनो मा बुङो रो मेट्रिक्स -1 by 2 बे मोनसे एलिमेन्ट √5 मोनसे एलिमेन्ट 2 मोनसे एलिमेन्ट 3 मोनसे एलिमेन्ट ओरै हराइजन्टेलि मोनसेल' दं बेयाव हासायै मोनसे लाइनावनो दंजोबो ना होमबा बे मोनसे रो नाम्बार अफ रो इनटु नाम्बार अफ कलाम दाना थोंगोरै थानाया मोनबेसे मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै ओरै थोंगोरै नायोब्ला होमबा बे जाहैबाय कलामा मोनबेसे दङ 4टा होमबा बे मेट्रिक्सआ बेनि अर्डारा मा 1 by 4 बेबायदि मोनसेल' रो थानाय मेट्रिक्सखौनो मा बुङो रो मेट्रिक्स स्क्वायर मेट्रिक्सआ जाहैबाय नाम्बार अफ रो नाम्बार अफ कलामा एखे A matrix in which the number of rows are equal to the number of columns is said to be a square matrix. Thus, an m by n matrix is said to be a square matrix if m equal to n. बे m n आ जाहैबाय बेयो number of row नैबे n आ माखौ बुजायदों number of column. n is known as a square matrix of order n. Example आव नाय बेयाव एलिमेन्ट्सआ मा दं फार्स्ट र'आव 3 - 1 0 सेकेन्ड र'आव दङ 3 by 2 3 √2 1 थार्ड र'आव दङ 4 3 - 1 होमबा र'आबो बाव मोनसे मोननै मोनथाम र' दङ ओमफ्राय कलामखौ नायोब्ला फार्स्ट कलामाव दङ 3 3 by 2 4 सेकेन्ड कलामाव दङ -1 3 √2 3 थार्ड कलामाव दङ 0 1 - 1 होमबा नाम्बार अफ र'आबो एखे नाम्बार अफ कलामजों इज ए स्क्वायर मेट्रिक्स अफ अर्डार 3 होमबा बेखौ जोङो 3 by 3 बिदि लिरगोन ओमफ्राय बेखौ जोङो मा बुंनो हायो अर्डार 3 बो बुंनो हायो डाइरेक्ट जुदि मेट्रिक्सआ स्क्वायर मेट्रिक्स बा हमनानै लाबाय बाव एलिमेन्ट्सआ दङ 1 -3 1 2 4 -1 3 5 6 बे मेट्रिक्सआव र'आबो मोनथाम दङ कलामाबो मोनथाम दङ होमबा र'जों कलामजों एखेबाव अर्डार 3 नाम्बार अफ रो इनटु नाम्बार अफ कलाम होमबा बेबायदि स्क्वायर मेट्रिक्सआव मा थायो डायगोनाल एलिमेन्ट्सबो थायो बे डायगोनाल एलिमेन्ट्सआ जाहैबाय नैबे 1 4 6 जाहैबाय डायगोनाल एलिमेन्ट्स नेक्स्टआव दङ डायगोनाल मेट्रिक्स ए स्क्वायर मेट्रिक्स B is said to be a diagonal matrix if all its non-diagonal elements are 0. That is, a matrix B is said to be a diagonal matrix if Bij equal to 0. Bij आ माखौ बुजायो एलिमेन्ट्सखौ बुजायो मेट्रिक्सनि एलिमेन्ट्स when I does not equal to j बाव I आ जाहैबाय रो j आ जाहैबाय कलाम डायगोनाल मेट्रिक्स जानोबा बेथ' स्क्वायर मेट्रिक्स जाखानांगोन 1 0 0 2 हमनानै लाबाय मोनसे स्क्वायर मेट्रिक्स अफ अर्डार 2 बाव नाम्बार अफ रो नाम्बार अफ कलामा इक्वल 2 होमबा बिनि डायगोनालआ जाहैबाय 1 आरो 2 बे डायगोनाल एलिमेन्ट्सआल' 0 जानाय नङा बाखि नन डायगोनाल एलिमेन्ट्सआ 0 जागोन होमबा बेबायदि मेट्रिक्सखौनो मा बुङो डायगोनाल मेट्रिक्स होननानै बुङो जेराव नन डायगोनाल एलिमेन्ट्सफ्रा 0 बे जाहैबाय अर्डार 2 नि अर्डार 3 नि मोनबा हमनानै लाबाय बे डायगोनाल एलिमेन्ट्स ओमफ्राय नन डायगोनाल एलिमेन्ट्सफ्रा बेफोरो मा जाजोबनांगौमोन 0 जाजोबनांगौमोन डायगोनाल मेट्रिक्स जानोबा मेट्रिक्सखौ नायदो ए डायगोनाल मेट्रिक्स इज सेड टू बी ए स्केलार मेट्रिक्स इफ इट्स डायगोनाल एलिमेन्ट्स आर इक्वल दैट इज ए स्क्वायर मेट्रिक्स B is said to be a scalar matrix if Bij equal to 0 when I does not equal to j Bij equal to k when I equal to j बे I j आ जाहैबाय रो j आ जाहैबाय कलाम बे Bij आ माखौ डिनोट खालामो बे मेट्रिक्सनि एलिमेन्ट्सखौ डिनोट खालामो बेयाव मा होनदों Bij equal to 0 when I does not equal to j I does not equal to j माने मा रोजों कलामजों जुदि इक्वल नङाबा होमबा बियो मा जानांगौ 0 जानांगौ आरो when I equal to j नाम्बार अफ रोजों कलामजों इक्वल बा होमबा बेयो मा जागोन एलिमेन्टआ k जागोन
for some constant k बेयाव स्केलार मेट्रिक्सआ जाहैबाय -1 0 0 -1 बे डायगोनाल एलिमेन्टआ माबेबाव -1 -1 ओमफ्राय नन डायगोनाल एलिमेन्टसाथ' 0 0 जाखानांगौ ओमफ्राय जुदि बे डायगोनाल एलिमेन्टसा इकुवेल जायोब्ला होमबा बेबायदि मेट्रिक्सखौनो मा बुङो स्केलार मेट्रिक्स होननानै बुङो ए डायगोनाल मेट्रिक्स इज सेड टु बी स्केलार मेट्रिक्स इफ इट्स डायगोनाल एलिमेन्ट्स आर इकुवेल बेयाव जे bij होनबाय थादों बेखौ नाय नैबे -1 बिनि पजिशना माबे जों aij जों बुजायनायखौ aij माखौ डिनोट खालामो बे मेट्रिक्सनि एलिमेन्ट्सखौ 0 0 -1 नैबे एलिमेन्ट्सनि पजिशना मा बे एलिमेन्टनि पजिशना मा -1 बेयो र'खौ नायोबा बेयो मायाव दङ फार्स्ट र'आव दं ओमफ्राय कलाम हिसाबै नायोबा बेयो मायाव दङ फार्स्ट कलामाव दङ होमबा बेखौ जों लिरगोन a11 नैबे आइआ जाहैबाय र' नैबे जेआ जाहैबाय कलाम थारमाने फार्स्ट र' फार्स्ट कलामाव दं ओमफ्राय नैबे 0आ मायाव दङ फार्स्ट र'आव दङ ओमफ्राय कलामखौ नायोबा मायाव दं बे सेकेन्ड कलाम होमबा फार्स्ट र' सेकेन्ड कलाम a12 बिनि पजिशना ओमफ्राय नैबेनि पजिशना माबे र'खौ नायोबा फार्स्टआवथ' जों र'खौ लिरग्रोखानांगौ र'खौ नायोबा बियो सेकेन्ड र'आव दङ कलामखौ नायोबा बियो फार्स्ट कलामाव दङ होमबा a र'आ 2 कलामा 1 ओमफ्राय नैबे -1आ सेकेन्ड र' सेकेन्ड कलामाव दङ होमबा a22 a11 a12 a21 a22 होमबा a11 आव मा एलिमेन्ट दङ -1 a12 आव मा एलिमेन्ट दङ 0 a21 आव मा एलिमेन्ट दं 0 a22 आव मा एलिमेन्ट दङ -1 बेयाव बेखौनो होनदोंमोन bij equal to 0 when I does not equal to j जुदि i जों j जों इकुवेल जायाबा बे i बे j नङा होमबा नैबाव i जों j जों इकुवेल नङा होमबा बेयाव मा जानांगौ एलिमेन्टआ 0 जानांगौ बेयावबो i जों j जों इकुवेल नङा बेयावबो एलिमेन्टआ मा जानांगौ 0 जानांगौ bij equal to k माबा मोनसे नाम्बार जागोन बाव for some constant k होनदों when I equal to j जेब्ला i जों j जों इकुवेल i जों j जों इकुवेल माबा मोनसे नाम्बार फैगोन नन जिर' -1 ओमफ्राय बे मोननैबो मा जानांगौ इकुवेल जानांगौ होमबा बेबायदि मेट्रिक्सखौनो मा बुङो स्केलार मेट्रिक्स होननानै बुङो Identity matrix is जाहैबाय a square matrix in which elements in the diagonal are all 1 and rest are all 0 is called an identity matrix थारमाने एग्जाम्पलाव नायदो बेयावथ' एलिमेन्टआ मोनसेल' दं होमबा बे मोनसेल' एलिमेन्टआ मा 1 होमबा बेबायदि मेट्रिक्सआनो जाहैबाय आइडेन्टिटी ओमफ्राय नैबेयो जाहैबाय स्क्वायर मेट्रिक्स बेबो स्क्वायर मेट्रिक्स अर्डार 1नि 1 by 1 र' हिसाबै नायोबाबो मोनसेल' र' कलाम हिसाबै नायोबाबो बियो मोनसेल' कलाम ओमफ्राय बाव र'आबो मोननै कलामाबो मोननै होमबा बिनि डायगोनाल एलिमेन्टआ मा 1 1 डायगोनाल एलिमेन्टआ मा जानांगौ 1 जानांगौ ओमफ्राय बाखि नन डायगोनाला 0 जानांगौ नैबे मेट्रिक्सआ जाहैबाय अर्डार 3 by 3 बेयाव डायगोनाल एलिमेन्टआ 1 1 1 ओमफ्राय नन डायगोनाल एलिमेन्टसा मा जाजोबनांगौ गासिबो 0 जाजोबनांगौ ओमफ्राय नैबेयाव डायगोनाल एलिमेन्टसा 1नि बाहेरा आलादा जानो मोना होमबा बेबायदि मेट्रिक्सखौनो मा बुङो आइडेन्टिटी मेट्रिक्स Zero matrix. A matrix is said to be zero matrix or null matrix. Null matrix होननानै बुङो बेखौ if all its elements are 0 जेब्लानाखि गासिबो एलिमेन्टआ 0 जागोन नैबे मेट्रिक्सआ जाहैबाय अर्डार 1 मोनसेल' एलिमेन्टनि अर्डार 1 by 1 र'आबो मोनसे कलामाबो मोनसे एलिमेन्टआ माबे 0 बेनाबो 0 जोब गासिबो बेनाबो गासिबो 0 जोब होमबा बेबायदि मेट्रिक्सखौनो मा बुङो जिर' मेट्रिक्स होननानै बुङो टाइप्स अफ मेट्रिक्सआ बेयावनो जोब्बाय